खुलुमबाय रायजो नोंथांमोन फिन खनसे हेलो ब्लग चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै खाथि गासा सावनायनि दिनखौ नोजोर बोनानैहाय मोनसे पलिटिक्सनि गुदुं मोनसे खौरां लाना फैलायबाय। राजु नार्जारी मानगोनां जोंहा UPPL दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाहाय थाबैनो बा गाबोननि गेजेराव केन्डिडेटखौहाय फोसावसिगोन जितु उफ्रा बिसायख'थि जानो गोनां MLA नि माखासे गोबांथार सिटआव आसामाव। स' बेवहाय सिडली समस्तियावहाय सोर जागोन बिजाथिया नैबेखौहाय बिथांमोना फोसावसिगोन आरो गिबिसिनावनो बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय बेखौ फोसावना होगोन होनना बुंदों। दिनै गाबोननि गेजेरावनो जोंनि बिजाथिखौ जोङो सेलेक्ट खालामनानै फोसावगोन आरो जेब्ला फोसावगोन नोंथांमोननो खौरां बिजोंनो जों गिबिसिन जों खिन्थाहरगोन। आरो बिथाङा आसाबो खालामदों जे थांनाय बाराव जोंहा जयन्त सारा जेरैहाय 30,000 नि मार्जिनाव देरहालांदोंमोन, बे बारावहाय बिनिख्रुइबो बांसिन मार्जिनाव देरहागोन होननानै बिथाङा एकदम कन्फिडेन्सजोंहाय बुंदों। स' नायनो गोनां जागोन। 30,000 डिफारेन्सआव बे समस्तिखौ देरहादोंमोन। जयन्त बसुमतारिया जेब्लानाखि MLA केन्डिडेट जानानै बेयाव गेलेदोंमोन, जोङो फ्राय 30,000 डिफारेन्सआव बे समस्तिखौ देरहादोंमोन। एबार बेनिफ्रायबो बांसिन डिफारेन्सआव जों देरहानो आरो बे फाइटआ जोबोद मोनसे बे फाइटआ जोबोद इम्पर्टेन्ट। मानो होनना बुङोब्ला 2025 नि बिसायख'थियावहाय सिडली समस्तिनिफ्राय बा चिरांनिफ्रायहाय मा बेसे गोहोम खोलैयो PTC इलेक्सनावहाय, बेजों जोङो एसेब्लाबो माबा मोनसे हमदांना मोनगोन। आरो लोगोसेनो थांनाय जितु MP इलेक्सननि रिजाल्टखौ नायोब्ला खिन्थु सिडली समस्तिनिफ्राय BPFआबो गोबांथार मार्जिन भट मोननो हादोंमोन। स' बे जोबोद इन्टारेस्टिं जागोन। फारसेथिंहाय UPPL आरो BJP एलायन्स थानाय गभर्नमेन्ट बर्तमान BTR आवहाय सोलिगासिनो दं। आरो बे बेलायावहाय जितु माखासे ज' जानाय जायनि बाथ्रा सावरायफुनायनि समावहाय बिजाथिया सोर जागोन बेबो जोबोद एक्साइटमेन्ट जानो गोनां जागोन। सोरखौहाय केन्डिडेट फोसावगोन। बेलाफारसेथिं चन्दन ब्रह्म बिथांखौहाय हब' मिनिस्टार मानगोनां चन्दन ब्रह्म साराहाय सिडली समस्तिनिफ्राय UPPL पार्टिनिफ्राय बिजाथि महरै फसंजागोन ना जाया जितु उफ्रा बिसायख'थि। आरो खोनानाय बायदिब्ला बिथांनो मोनसे दायित्वबो होनाय जादों BTC गभर्नमेन्टनिफ्राय बिथांनो मोनसे एडभाइजारि माबा मोनसे बिदि दायित्व होदों। स' आरो गाबोन बा समफोरनि गेजेरावनो UPPL दोलोआहाय गावसिनि बिजाथिखौहाय फोसावगोन होननानैबो फोरमायदों। दा बे BJP आरो UPPL नि गेजेरावसो जागोन ना बा BJPआबो आलादाहाय माने केन्डिडेट फोसावगोन। दा जियानो हक चन्दन ब्रह्मआ मोनगोन ना मोना बेखौहाय बे जितु नटिस ओंखारदों जे बिथांनो मोनसे दायित्वबो फोसावनाय जादों ना बेखौ होनानै बिथांखौ फोजौसिगोन। लाकि पार्सना UPPL दोलोनिफ्राय जितु एक्जिस्टिं गभर्नमेन्ट बिजाथि महरै फसंजागोन। आरो बे मोनसे अभारअल जोङो जुदि नायनो थाङोब्ला उफ्रा बिसायख'थियावहाय माने बेबायदि मोनसे एक्साइटमेन्ट फैया जितु बेवहाय टार्म्सआबो जोबोद गुसुं थाहैयो। जितु 25-26 बोसोरनैनि गेजेरावनो फिन इलेक्सना जाखासिगोन आरो बे बोसोरनैयावहाय मा मावनो हाबावगोन। स' बेवहाय भटार्सफोरनि थाखाय मोनसे एक्साइटमेन्ट फैया जे सोर देरहागोन सोर देरहाया, माने बे जेबो मेटार खालामा बेबायदि मोनसे साननाय फैयो। आरो जितु एक्जिस्टिं गभर्नमेन्ट दंना, जेब्लायबो बे एक्जिस्टिं गभर्नमेन्टनि फेभरावनो गोबांथार उफ्रा बिसायख'थिनि रिजाल्टआ फैयो। अब्लाबो बे नायनो गोनां बिसय जागोन जे बेवहाय BPF बा आदार्स अपोजिशन्सफोराहाय बेसेबां स्ट्रं फाइट होनो हायो रुलिं गभर्नमेन्टनि फारसे। स' नेनोसै जों आरो नेनानैहाय नेगोन। स' रायजो नोंथांमोना नैबेनि फारसे मा बुंनो सानो, सोर फैगोन बायदि उफ्रा बिसायख'थियाव। स' नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन्ड। बाय बाय।